Hello viewers. Dini moनसे माबा भिडिअ नुदों आरोना ओरैबायदि माने मा होनगोन बेखौ बुजिनो रोङि लावखार गैयिनि रायनाय जागोन आरोना बेफोरबायदि भिडिअ लाबोदो गावसोर एसे सिं जाना थानांगौ जाय माने ए बिनानावा माने माबा होदोंमोन आरोना बेखौ ओरैबायदि रायदो कमेन्टनि गाज्रिनि थाखाय बेफोरबायदि जानाङा आरोना गावजों गाव मानो होनबा कन्टेन्ट लाबोनायाबो बिदि सहसै माने गाज्रि कन्टेन्ट लाबोनाङा मोजां कन्टेन्ट लाबो माने बयबो एसे नोंनि मोजां थाखाय मोजां जायोथ' गाज्रिनि थाखाय गाज्रि भाइरेलखौथ' मा होनबावनो थाब फैयो नालाय बेनि थाखायनो माने मानसिफोराबो मा मोनगोन मा मोना आरोना थेवबो जोंनि बर' समाजा मा जागोन बिदि समाव नङा होमबा दा बुहुत नायो फेसबुकआथ' ओरैबायदि दै बोहैनाय बायदि बोहैयो दानि नङा होमबा माने बिदि रायनामोन आरोना माने हिनजाव मानसिखौ बुहुत गाज्रि रायनाय जादों बियो बेखौ माने बोरैबाबा खोनायो जोङो ज' नायो समाव जोंनो दा गथ' ज' नायो बाबु उन्दै दं सानै गाज्रि कन्टेन्टखौ लाबोनाङा आरोना बेनिखायनो बयखौबो जेबो होननाङाबो आरो बयबो रावबो गावनि गोसो बायदि लाबो कन्टेन्टनिफ्राय आरो गाज्रि नायथावै दा लाबो नङाबा जोंजों लोगोसे बयबो नायो निजिनि खुदिया फिसाजो बा फिसाला बेफोरबायदि नायनाय जायो आरोना बेनिखायनो भिडिअखौ आङो लास्टआव होबाय नायदो नोंथांमोना मा बुजिखो आंनो कमेन्टआव फोरमायहरदो बाय बाय नैबे लाजिनो रोङै बोराय बुरिखौ नायलाय लाजिनो रोंगोन ना रोंला बिसोरो फिसा फिसौखौ मा सोलोंथाइ होलांनो सानदों बिसोरो बे भिडिअखौ आंखौ सोर मा बुंहरो सोर मा रिप्लाय हरो बेखौनो नेनानै दंमोन आं दिनै नों बायदि सासे गुन्दि गस्ला गानग्रा हिनजावा दिनै आंखौ बिदि बुंहरनो हाबाय नानि लाजियाखिसै मानि थाखाय भिडिअ लाबोदोंमोन आं सानग्रो आरो भिडिअखौ नायग्रो दिनै नों बायदिया नेहात गस्ला गानग्रा मानसिया मान सनमान जाग्रा मिथिबाय आंखौसो नुबाय नों बैथालि ओइ बैथालि हाब्रा गोनांखौ सिखोमोन बैथालि आंखौसो नुदों नों बैथालि आंखौ रायनो जायगा मोनाखै नोङो बिफा मिसि बे भिडिअआ मा भुल दंबालाय बैथालि र' नोंखौ नागिरगोन आं